आङो लामाबो नायदोंमोन रायजोनि लुबैनाय बायदि दा बे समा जोब्बाय रायजोआबो बुंबाय जे खुनु फदे बे हिनजावखौ जोङो गामियाव सोफिनला जाखानाय सासे आइजोआ खारनानै गुबुन सासे हौवाजों हाबा जादों खुनु फदे बे हिनजावजों बिनि बिमा फंबाय बिब' बिनानाव जाथि खुरमा सम्पर्क लाहोला इभेन बे गथ'जोंबो लाहोला फैफिनबाबो नांला बजबनानै लाफिननो हानाय नंला गामिनि आयेन बायदियै बे गामियाव हाबनो मोनला चिरां जिल्ला सिडली थानानि सिङाव थानाय गुरुबासा सा इस्लाखाथा गामिनि रिना बसुमतारिया थांनाय 12 अक्ट'खालि गावनि आंगो फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै गुबुन सासे हौवाजों खारदोंमोन नाथाय खारनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरनि बिथोन बायदियै फिसाय प्रदीप बसुमतारिया फैफिनगोन होनना 1 दान नेबाय थादोंमोन नाथाय 2 दानानो जालांबाय अब्लाबो फैफिनाखसै रिना बसुमतारिनि आंगो फिसाय प्रदीप बसुमतारिया बुंदों गावनि बिसिया फैफिनब्लाबो बजबना लाफिननो हानाय नंला नाथाय रिना बसुमतारिखौ फैफिननो थाखाय 1 दान सम होनायावबो रिना बसुमतारिया फैफिनाखसै सा इस्लाखाथा गामिनि रायजो राजाफोरा बे गामियाव हाबनो मोनला होननानै गोख्रों आयेन खालामबाय नोंथाङा गामिनि सासे नेहाथारि जानानै मा बुंगोन बे जाथायनि सायाव मा डिसिजन लादों जोंथ' जोंनि गामिया उत्तर इस्लाखाथा पस्ट अफिस गुरुबासा डिस्ट्रिक्ट चिरां दा बावहाय जेनाखि प्रदीपनि न'खराव मोनसे जाथाय जादों बे जाथाया खोब दुखुनांथाव बे दुखुनांथावनि गेजेरजोंनो जोङो थांनाय 28 तारिख 10 मासाव जों खेबसे बिसार जादोंमोन बे बिसारनि गेजेरजों जोङो रायजो हौवा हिसाबै हिन्जावनि न'खरनि तरफनिफ्राय जों मोनसे बिबान होनाय जादोंमोन दान मोनसेनि थाखाय नागिरनानै दिरुननो हायो नामा बे मोनसे जोङो बिबानखौ हिन्जावनि न'खराव हगारना होनाय जादों आरो बेनिफ्राय जोङो जाय व्यक्तिया हिन्जावजों नासयलांनानै गालांजादों बे बिथांनि सायावबो जोङो दान मोनसेनि थाखाय जोङो दायथ'खौ होनाय जादों बोरैबाफोर मानसिखौ नागिरनानै दिरुननो हायो नामा जोङो रायजोनि बिसारनि हाउसनि गेजेरजों जों बे बुस्थुखौ थांखि लानानै जों दानसे नेदोंमोन नेनायनि गेजेराव बिथांमोनहा ओरैनिफ्रायबो दिरुननो हानाय जायाखै ओमफ्राय ओरैनिफ्रायबो दिरुननो हानाय जायाखै दा बावहाय नेनानै दान मोनसे बारलांबावदों बारलांनायनि गेजेराव जोङो थांनाय नै दाख्लै सुनिबार बेसेबां थारिख गोलैदोंमोन बाव 16मोन ना बांलानि 16 तारिख सुनिबार बाराय इंराजि 16 तारिख 11 मासनि दाख्लै सुनिबाराव जोङो बे मिटिंखौ जोङो सावरायफिननाय जादों आरोखि बेनिफ्राय नैथि खेब बे सावरायनायनि गेजेराव जोङो सिन्था धारना खालामदों दुखुआथ' खोब बेयो साननो गोनां जादोंमोन बिथांनि मिसेसआ सानसे समाव बियो आइ आफाजों लाजानाय मोनसे बिहा खर्म फैदोंमोन बे समावहाय ओरै नायो ओरै बेखौ फोसाबनो हाया जादों बाहाय रां रुफानि गोबां खहा जादों बिथांनि जिथु हासबेन्ड प्रदीप बसुमतारिया बेखौ लानानै बे गावनि संसार आरो गावनि बिजिनि माखासे थासारिखौ बोरैबा मोजां खालामनो हागोन बे बेलायाव गुबुननिफ्राय रां रुफा लानानै बियो बे बिजिखौ फोसाबनो गोनां जादों बहा मोनगोन माखासे मोदाय दावदायनि गुरु मोजां नागिरनानै फोसाबना लानो हादों बिथाङा बेनि उनावहाय बियो बिजिखौ फोसाबखांनायनि उनावहाय बैफोर रां रुफा लाथ'नायखौ सुख'फिननो थाखाय बिथाङा बेंगालर फारसे न'खराव जेबो अबस्था गैजायैनि थाखाय बेयो खामायहैनो गोनां जादोंमोन बे खामायहैनायाव मोननाय रां रुफाखौ बियो बिजिनो हरबाय थादों सुख'नो थाखाय नाथाय बिथाङा सुख'दोंना सुख'आखै जों रायजो हिसाबै जों बेखौ मिथिया दा दाख्लै मिटिंनि गेजेरजों बावहाय माखासे रां रुफा होगिरिफ्राबो बैसोरो हिन्जावनि न'खरनि बिब'फोरजों माखासे दावराव दावसि जालायनायखौ जों रायजो हिसाबैबो नुदों
आरो खोनादों। दा बेफोरबायदि समस्या जादों आरोखि। आरो बेनि खारलांनायनि बेलाया खोब दुखुनांथाव। बे हौवाखौ मोनसे बेसेबांबा अलखदाव खोख्लैलांनाय, गावबो सासे इसोरनि मोनसे कर्म मावग्रा मानसि, बियो गावखौबो सिनायनानै लानो रोङाखिसै, गावनि बिजिखौबो सिनायनो रोङाखिसै, गावनि फिसायखौबो सिनायनो रोङाखिसै, बेराफारसे गावनि बिमा, फंबाय, बिब' आरो बेराफारसे गावनि बिगुमै, माखासे गासिबो मान सनमान आरो गामिनि मान सनमान गासिबो हानि खालामनानै गालांजोबनाय जादों। दा बेखौ लानानै थांनाय समफ्राव मिटिंखौ खालामबाय होनबाय, बेवहाय नोंथांमोना मा डिसिसन खालामखो? जों थांनाय 16 थारिख सुनिबार खालिनि 11 दाननियाव जोङो ओरैबायदि जोङो डिसिसन लाबाय, बिथांनि जिनाखि बे मोनसे आयेननि बेरेखा बे खामानि मावनानै थांनायाव बेराफारसे जोंनि मान सनमानखौ नायनानै, इयुननि जोंनि माखासे रायजोनि डिसिसन आयेन कानुनफोरखौ नायनानै जोङो बेखौ जोबथा ओरैबायदि जोङो थांखि लानाय जादों हाउसनि गेजेरजों। दा बावहाय बिथाङा जेने प्रकारै बोरैबाफोर बै गोदान संसार जाहैनाय हौवाजों माबा मोनसे बितिक्रम जानानै माबा मोनसे जुदि दाङाबाजि जायोब्ला बिथांनि थाखाय जोङो बाहाय मालाबाबो हाबफैनो हानाय बेनि जोङो लामाखौनो बन्द' खालामबाय। माने जोङो बेखौ मालाबाबो बेनि न'खरनि फिसा आरो बिमा, फंबाय, जाथि बंस' बिब' बिनानाव बिनिजों आदान प्रदान बुस्थुखौनो जों रायजो हिसाबै बेखौ बन्द' खालामनाय जाबाय। हामबायसै। सार, नोंथाङा बे ओनसोलनि सासे मेलेमजिबि हिसाबै नोंथाङा बे जाथायनि सायाव मा बुजियो? आदसा, एक्सुवेलि बे जाथाया उत्तर इस्लाकाता होननाय मोनसे गामियाव जादों। जोंनि गुरुबासानि बे सिङाव थानाय बे उत्तर इस्लाकातायाव जादों। दा आङो बे जाथाय जानायाव जाय भुक्तभोगि, जाय प्रदिप बसुमतारी, बे प्रदिप बसुमतारीया एक्सुवेलि बुंनो थाङोबा आंनिनो फंबाय जायो। बियो आंनि बिबथैनि फिसाला। दा आङो बे जेंनानि सिङाव आङो हाबनो गोसो गैयामोन, नाथाय उफाय गैया। दा जाथाया ओरैबायदि जादों, प्रदिप बसुमतारीया बियो बेंगलराव थायोमोन। दा बेंगलराव थांनायनि खारनाबो बेनो, बेहा माखासे न'खराव रिन दंमोन। बे रिनखौ परिसद खालामनो होननानै बियो बेंगलराव थांदोंमोन। दा बे बेंगलराव थानाय समावनो बिनि बिसि रिना बसुमतारी, बेखौ एमाव होननानैबो बुङो। दा बियो फिसाय गैयै समाव बियो अक्ट'बरनि 12 थारिखहालागै बियो खारखोमानाय जादों। दा बियो बे जाथायखौ खोनानानै आङो बे गामिनि सासे बेक्ति हिसाबै आरो लोगोसे न'खरनिबो आङो माने बेक्ति हिसाबै आं माने गोबां दुखु मोनदों। माने बेबायदि जाथाया जानो नाङामोन आसलथे। दा मा खालामनो, माने ओरैबायदि जोंनि समाजनि गेजेराव ओरैबायदि माने साननो रोङै माखासे मानसिफोर दङ। दा बेनि गेजेराव सासे जोंनि बे रिना बसुमतारी एमावआ बेबायदि जाहैबाय। दा बेहा सासे फिसा हिन्जाव दङमोन। बे फिसा हिन्जावा क्लास 6-7सोल' फरायो। दा बे क्लास 6-7आव फरायनाय गावनि हिन्जावसाखौबो बियो, जों अनेक बार खावलायदोंमोन बेखौ, नोंजोंनो लाफानानै फोरों, नोंजोंनो फुथु मोनायाव होननानै। खिन्थु बेखौबो खालामालासेनो बियो मा, हस्टेलाव दोननाय बायदि बे गावनि बिमानि न'आव, गावनि फंबायनि न'आव बे दोननानै माने फोरोंबाय थादों। बेहाय गावहा हारसिं माथ्र' माने सिख्ला गोरलै बायदि थाबाय थायोमोन बियो। बेखौ नुनानै जोङो सिगांनिफ्रायनो एलार्ट होबाय थादोंमोन। बिनि न'खरनि आंनि जे फंबाय जानाय बेखौबो होदोंमोन। बिथाङा बेंगलनिफ्राय थानानैबाबो बुंहरबाय थादोंमोन। दा बेबायदिनो हारसिं सिख्ला गोरलै बायदि थाबाय थानानै बियो बियो बिभिन्न सेंग्राफोरजों लाइन मारियोमोन आरो मबाइलाव। जों मिथिगौ, आदैनिफ्राय मिथिगौ, हरफा थोलो मेगन मोदै जायोमोन बिनि मबाइल रायलायनायाव। बेजोंबा बेजों। दहाय जोंहा बिनि हासबेन्डआनो बुंलांदों, मोनसे समाव सासे सेंग्राखौ बिदिनो मबाइलजों माजों फैसा थगायनानै बियो सिखा खुख्रि देखाय हरजालायनाय बेबायदि अबस्था जादों बियो। बेबायदि सिखा खुख्रि देखायलायनानै माने धुमखि हरजालायनाय सासे बेक्ति। गुबुन बिदिनो माने हौवाफोरनिफ्राय बे रोखोम खालामनानै बे सोलिबोदोंमोन आरो। अथ'स' बियो सासे, दहाय जोंहा गामिनि सेक्रेटारि बिथाङा बुंलांदों, इसोरजों लाजानाय, इसोरजों गोबाजानाय सासे बेक्तिमोन। एसे एनै समाजबो फोसाबोमोन, गुबुनफोरखौ एसे एनै फाहामनानैबो हरोमोन। बेबायदि बेक्तियानो दिनै बेबायदि मोनसे न'खरखौ, गावनि फिसाखौ, गावनि फिसायखौ
माने जोगारनानै बे न'खरखौ सिलिंखार खालामलांनाया जोबोद दुखुनांथाव जादों आरोखि आं न'खरनि हिसाबै आरो बे गामिनि समाजनि सासे बेक्ति हिसाबै आं गोबां दुखु मोनदों आरो फारसेथिं बिहा बिहाव बिखुनजो दंमोन बोराय बुरै लेंग्रा लेंग्रि बिहाव बिखुनजो दंमोन बे बिहाव बिखुनजोजोंबो बियो मोजाङै संसार जानो रोङाखै जायखौ जोङो जावले जावले बुंबाय थायोमोन जायखौ बिनि फिसाया जावले जावले खावलायोमोन आंनि आइ आफाखौ लानानै नों मोजाङै संसार जा आं दं होननानै खिन्थु हाबोआखै गोबां माने बेबायदिनो माखासे खुथिनाथि खालामबोबाय थादों जेखौ माने फिसाया सेस्था खालामनो नाजासेयावबो हायाखै थाङै थुङै बियो बिनि टारगेटआनो मा माने बेखौ फिसाय हिसाबै बियो हयथ' गोबाव सम सिगांनिफ्रायनो बियो गनायनानै बियो लाबोनो हायाखैमोन बे गावनि फिसायनिफ्राय साबसिन सोरबा एसे धनिसिन साख्रियाल गोनां बा बिदिनो थाखा फैसा धोन सम्पति गोनां गारि घरा गोनां बेबायदि फिसाय मोनगोन नामा आङो बेबायदि साननाया बिनि गोसोआव दंबाय थायो दा जाय हक बे बिनि केरेक्टार दा बियो गुबुन माने माबायाव उदालगुरि टाउननि सानजा खान्थालमुरि होननाय गामिनि सासे समर बसुमतारी होननाय सासे अमा दानग्रा सासे सेंग्राजों बे हाबा जाहैदों होननानै जोङो इतिमধ্যे मिथिनो मोनबाय आरो बे सेंग्रायाबो हिनजाव खारजानाय ना हिनजाव थैजानाय जाहैदों आरोखि आरो बेहा सासे फिसा हौवा थालांदों आरो दा बे सेंग्राजों बे हाबा जाहैबाय होननानै जों खोनानो मोन्दों खारन आङो उदालगुरियाव सुग्रोम हरजोब्बाय आंहा गोबां लोगोफोर दङ बिथांमोननिफ्राय आं डिटेल्स मोनबाय बिथाङा हाबा जाबाय आरोखि दा जों साननाय फैदों बे हिनजावा बै सेंग्राजों मोजां रायजो जाबावगोन ना जाबावा बै सेंग्राखौबो बिदिनो आखायाव 1.5 लाख 2 लाख थाखा मोनोब्ला बै हौवाखौबो बे जोगारनानै सानसे खारगोन नामा जोंहा मोनसे साननाय दं फोथायनो गोब्राब खालामगोन बे निस्सय बे सेंग्राखौबो बे गालागाथा खालामगोन बियो बे सेंग्राखौबो हयथ' गारगोन बा बे सेंग्राया हयथ' बिनि आखल आखुखौ हयथ' मिथिनानै सानसे बेलासे हयथ' बेखौ गारनोबो बायद'बो जानो हागौ बेबायदिसिम परिबेस जानो हागौ जिखि जाया बे सेंग्राखौ आं खावलायो नोंथाङा एसे साबधान जा जुदि बे हिनजावखौ मोनथिया हसिया नोङो जुदि जुलि लाबायोब्ला नोंथाङा साबधान जा बे हिनजावनिफ्राय नङाबा नोंनि न'खराबो सिलिंखार जागोन आंनि फंबाय प्रदीप बसुमतारीया जेरैबायदि गोदाव सोराव खालामजादों मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामजादों बेबायदि नोंथाङाबो हयथ' खालामजानो हागौ ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जे बे जाथायाव कमप्लिटलि बिनि बिमा बिनि फंबाय बिब'फ्रा गासिबो जरित दंजोबो जोङो दाख्लै सिगां समाव बिसाराव रायजोनि खावलायनाय मथे 1 मास सम जोङो बिदोंमोन आंबो बुंदोंमोन जोंनि प्रदीप बसुमतारीखौ जे बेबायदि जानो नाङा हिनजावा खारबाय आंनोबो नांला आं गोदान लानोसै बेबायदि जों समाजखौ जों लांबाय थानो हाया होननानै जोङो प्रदीप बसुमतारीखौबो जोङो खावलायनानै जोङो 1 मासनि होदोंमोन खिबा जानिबा सानफिननानै बुजिफिननानै बुजाय आजाय सोरबा दोनहरफिनो खोमा माने थिनहरफिनो खोमा गावबो सानखांनानै खि फैफिनो खोमा फैफिनोबा जोङो बेबायदिनो मुगैया मुजुवा एसे रायदब रुदब बुजाय आजाव खालामनानै जोङो बजबफिननानै होगोन बा जोङो बेखौ आजावफिनगोन होननानै जों थांखि लादोंमोन मानो होनबा बिहा सासे गथ' दं बिनि गथ'नि भबिसतनि खोथा थाबाय बे गथ'आ बिमा खारजाबाय बे गथ'खौ सोर आदर खालामबावगोन सोर जत्न खालामगोन बिनि फरायनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनायखौ सोर माने नायबावगोन नोजोर होबावगोन बिफायाथ' नै उफाय गैया गाबोन समफोर हयथ' बेंगलराव खारफिननांसिगौ जासिगोन जिहेथु बियो माखासे ऋणनि थाखाय बेंगलराव थांदोंमोन फैसाखौबो हरदोंमोन 60-70 हाजार हरदोंमोन बे फैसाखौबो हिनजावा माने सुख'जोब्बाय होननानै लानानै खारलांजोब्बाय लांफाजोब्बाय बियो दा बेबायदि जाबाय थाङै थुङै नै दाख्लै मोनसे बिसार जाबाय लास्ट जोबथा बिसार उफाय गैया रायजोआथ' गोबाव दोननो हाया दा बे बिसाराव ओरैबायदि जाबाय जोंनि थाखाय बे दुखुनांथाव जाहैबाय जोंनि थाखाय गोजोनथाव जायासै जे बिसारखौ जे जाथायनि थाखाय जोङो रायजोफोरनि सिगाङाव जोङो एसे आर'ज गाबदोंमोन माबा मोनसे सुमिमांसा खालामना होनो हायो खोमा होननानै बे खिन्थु बिसारा ओरैबायदि जाबाय बिसिनि जे अहं बिसिनि जे लाज सरम लाजिनाय खुनु दुखु दाहा गैयै बे बिमानि बे फंबायनि बे बिब'नि बे नुजाजोब्बाय जायनि थाखाय आं दहाय बुंदों बिथांमोनहा 100% बेयाव जरित दं बिथांमोनहा बबे सोर सेंग्राजों हाबा जाहैदों बिथांमोनहा A to Z इनफरमेसन दङ जायनि थाखाय बिसोर बे गोमानायनि दिननिफ्राय बे माने गावनि बिजामादैजों बिगुमैजों बेवाइजों खुनु पदे जगाजग गैया माब्रैबा मोनफिनगोन माब्रैबा दिहुनफिननो हागोन खुनु दिन रायलायाखै खुनु दिन गाहैफेराखै हरे सोरबाया मिथिनानै खोन्थायबा बेखौबो बिसोरो गाज्रि मोनो सोर खोन्थादों सोर नुदों बेबायदिसो होनलायनाय जादों दाख्लैनि मिथिङावबो बे जादों नोंथांमोनहा मिथिबायबा लायदो नै बेबायदिबो होनलायनाय जादों खिन्थु होननांगौमोन बिसोरो दे नोंसोर मिथिबायबा थ' बिदिबा माबा मोनसे बेबस्था खालामनो हायो नामा बेबो गैया बरंस' बिसोरो ओरैबायदि माने हौवाया बे रिनानि हौवाया जुदि फंसे बुंबा बिसोर फंबा बुंमोन रिनानि बिमाया जुदि फंबा बुङोबा बिसोर 10 फं खोथा बुंनानै ओरैबायदि अपदस्थ खालामबोदों थाङै थुङै हयथ' प्रदीप बसुमतारीयासो आसामि बायदि जादों गावसोरसो फैरादि जादों बेबायदि अबस्था दा बेखौनो आं बुंनो लुबैदों नोंथांमोननि गेजेरजों जे जोंनि बर' समाजा
जुदि बेबायदि जुदि थांबाय थायोबा मोनसे समाव जोंनि बर' समाजा हयथ' बिराद मोनसे गाज्रि मोनसे माने बिशृंखला मोनसे